खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डथामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मानसि भगबान होननाय महर लासिनोफोर दामुगो इनिफ्राय ब्लगफोरा जोबोद सिनायमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय जों न'आव फैयो होननानै आं सिगां ब्लग साउन्ड नोंथांमोननो फोरमायखाबाय थ' बेबो न'निनो ब्लग्स थ' नायलांबाय हेरे बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्डथाममोनजों मा शेयार खालामलांनो हायो जाय फाराफारि आरोना हाबाफारिफ्रा माने नै ओरै आं सबाय बिमाजों आलु हागासिनो दङ ओइ सानसे सिगाङाव दाउ मस्लायदों ओमफ्राय ओरै माया सबाय फुगासिनो दङ ओरै आंनाबो भाजिया रेडि ओमफ्राय ओरै मायाबो सबायखौ रेडि खालामखाबाय आरोना थ' बेखौ आवगायग्रोनोसै माने रुनानै एवग्रोनोसै आरोना दाथ' हरैहाय भज बिथाङा गोदाबाय थादोंसै जा सिख्लायलै माइ बेबो मा अफा बाफाबनानै फैखो बियो देलाय मेजेमानो गैयाना दाउला नालाय बारा मेजेम थाया बिदिनो मालायनि गनायावसो माबा उन्दुनानै थाफाहैलाबायोनो गोदाव सोराव बैसिनाव मनजित मोनाव दा सिख्लाखौ मोजां हख्लाथारदो पेन्देन्ट मोनसे गारनांगौ बायदिसो मोनबाय आं सयथिबो फाग्ला फाग्ला मेजेमानो गवासै माथो नै नाङानो आखायावनो आयै सबायखौनो गाग्लोबनो हानाय नंला दे लथब लथब मोजांल' गोदादो नोङो माजों आलुजों ग्रेभि ना नांला दे माथो खालामबावनो दान्दिसे उनाव ओमफ्राय आंहा ओरै सबायाबो गाबबाय ओंखाम जानबाय भाजिया फुनबाय एबार बिथाङा दाबो गोदाखाङा जि होननाय लोगो लोगो ओइनो गोदाखाङो लरायबोगौहाय 5 केजि दाउ गोदानाय बायदि जि गोबाव गोदाबाय मोजां हाख्लाब नाख्लाखैहाय जोंख्लाबजोब्बाय मानसिया गोलोमफ्रुजोब्बाय आरो सिबाय हाग्रा सुनायजों जाबजों दाउ गोदानायजों बेदरालाय एसे ओंखारदों नै खिन्थु मेजेमसो गैया आरोखि खोथाया बेसो बेखायनोथ' खासाव जायोना जागोन दे ओइ भगबान टावार मोनफ्लांदोंथ' बिफाना 5G नांदों मालाय ओमफ्राय ओरै आंहा रेडि लाहांबाय नै ओरै एसे संख्रि हालदै लगायनानै लाखाबायहां ओरैनोथ' आं बिदि लगायलाया ओमफ्राय दिनै लगायनानै लाबाय आरोना एसे ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो एसे हरबाय नै रेडि लाखाबाय जाखाबाय सबाया दै गुदुं माबाबाय एग्लिग्रोनोसै आङो रसुनाफोर एकदमबारे लदब एवगासिनो दं ओमफ्राय आङो नै फानलुखौ एसे बुरजा होनानै दा गोसा जाबा होननानै थाइनै होनानै दोनफिनलायो आरोना दा रागा जोंबा फिउ होफिनगोन आङो गोसाबाथ' बारा जानो हाया रायजो राजाफ्रा आरो गरम ना ओमफ्राय ओरै आंहा सबायाबो नै एकदम जाखाबाय आरोना होनानै गोदौ होनांसिगौल' खारैखौबो हरनानै लाखाबाय आं थालिर बालि गैला आरोखि नै बेखौल' एसे फ्रोम खालामग्रोनोसै थें बेनोल' माने बाखिफ्रा मोनखाजोब्बाय नालाय सिन्था गैला जाथोंबा मेजेम गैयाहाय इसेबाय बासाव सावथारबो गोराना एवै ओमफ्राय एसे मोजां महराव फैहांबाय आरोना थावाबो एसे गोदौजोबहांबाय जासिगोन हरगासिनो सबाय बेसेबांथो एवबावनो लदब मोजां गोदागारदोंहाय बिथाङा दिनै रोंगारगारदों दसेबा सिख्लाय मानायखौबो हाख्लाजोबखादों आरोना पेन्देन्टआनो खावसे गैला होनना बुंजायो मोनसे ना एसे दोनथ'बावनोसै र' ओमफ्राय स्राव लुनानै लाजोब्बाय आङो नै एसे दै होबावनांगोन मानो होनबा बुस्थुआ नङाबा लाथा जागोनलै दा दाउजों सबायजों माने लाथा जाजोबगोन बिदि थाहैबाबोथ' बरिया जाबायना हा दा गोदौयै मायै नै बेफोर जामख'नानै घन' जाबावगोन गारहायाव दै गुदुं बुर गोदौनाय दंखायो बेखौनो लानानै फैनोसै आं सुनाफोराव ओमफ्राय आरो लुनानै इसिबां खालामफैबावनोसै आं जानायखौबा जा हिसाबहाय खथ्थ' गोबाव गोदौनानैसो नै बेदरा माने गोरा नालाय जि गोबाव गोदौ होबाय आङो एसे दाउ सेख्राबाथ' आलदा खोथामोन दाउलायालाय सेख्रायानो खिन्थु बोरैबा दाउला गोरा रारा खेबखे मोनबायना आङो जि गोबाव गोदौहैनो नै सबायफ्रानो गलिलांजोब्बाय बेदराबो नायबाय आङो मोजां जाबाय आरोना ओमफ्राय साखिनानै लाबायानो नै माथो होनबावनो जाबायानो होनजासै अ माय गड ओंख्रियालाय हिट जाबाय आरोना आंहाथ' साखिनायनायाव ओरैबायदि गोथाव ओमफ्राय बानलुआबो ज्रोम नांबाय दहायनो थाइनै बायदि दोनथ'नायखौबो हरबाय जाग्राफ्रासो मा मोनो मोनथोंसै आरोना बास अम नम' शिवाय होनबाय जाबाय आंनानै रद' माने बन्द' खालामबाय आङो आयै नानि फिसाया मानो गाबखो गोदान ना मा होनो गुरुत्थ' गैया बिसिया मा गानो मा मायो साला गोदानसो होनबावदों गद्रेजाव सोनानै दोननाय बुस्थुखौनो हरेकमाल 150 थाखानिखौनो गोदान ना मा होनलायो ओमफ्राय संनायखौ जेने थेने एसे क्लिप लानानै देखायदोंबाबो आङो जानायखौ देखायस्लाबनो हालायलायासै आरोना माने
मोनबायबो दुगैबायबो आरो फिसाजोन दालि संबावबायबो मोनबायबो ओमफ्राय जाबायबो आरोना जानानै दासो बासन बरथन न' थ' सुस्रांजोबनानै दै थै सुस्रांनानै लेथेर फेथेर फिसालानि फख्रियाव दुगैनो जि जोम सुनानै दासो केमेराखौ अन खालामनो समाय माबि थांनो नागिरदों आङो बेहाय लामायाव गय जायाखै दाबो नोङो दे आंनोबो हो गयखौ जागोन खोमा इसोरबो हा मा होनना बुंबावनो आरोना बिदिनोसै जिबनफ्रा नै माबे मा होनदों ओंख्रियानो जेबो गैया थेने थेनेसो जालायबावो आरोना आं इदि होनो नालाय एखमबा अमा बेदराव है जेबो गैया अमा बेदरसो होनहरो नालाय आङो एखन जि नांजोबथारोब्रा अमा बेदर मोननानै आरो जेबो गैया होनबावो दिनैबो दाउजों सबायसो जेबो गैया सबाय बिमाजों आलु फिसाजों दालि जेबो गैया ओंख्रियानो होनलायनाय आरोना ओरै कुकार गंथामबो ओंखारबाय नों मानो फैगाखै मिन्थिलायनाय नै ओमफ्राय बैसाङानो बजाया आरोना नै सारायाबो गंनै दा बुंसै आरोना रानबासो थिखोस्रांसै आङो जि जोमाबो नै आंहा थ' लामायावथ' आंबो थांगोन ना आगै मोनजों थांबाय नामा आगैया थांबाय आइया आं लामायाव थांनाय नङा आगैया थांबायनो आंहा हाख'वा बिदिनो आंहा जयेन जानो हाया थाम्फै हरबाय नो आगैनाव है थ' लेंहैबावगोन आं आगैखौ है ए हाग्रायाव थाम्फै दं बेयाव लेंहरनाङा आं बेनि न'आव थांबायो आगैमोनाव मोस्रोम दङ खारन आसे बिगैमोनावबो थांजाला दाना खारन दङ आयंआ थांबाय आयंआ आरो किरन मामिया हा अबाव थांखो हे भगबान थ' खोमा थुफ्लुंबाय सना खोमाया बे होनबाय साफाराव आब' होथो साफोराव लांबाय खेबथाम कालाराव गैया थुफ्लुंना सोर बिमानो ए बिमानो थुफ्लुं रोंगौ गिया आं गियोहाय मालाय बिमानो जायखिजाया जोंफ्राबा गोदो बिमानि न'आव फारसेनो ओमफ्राय न'आव फारसेनो मा होनबावनो बेफोरखौलाय गाबगु खुगु आमा सना आइया इदि होननो नागिरदों ए थाम्फै अरनायखाय न'आव थांबाय होननानै खिथादों बियो जोंना जारलासो नै बिरगासिनोआनो दाम थाम्फैखौ बुदों दाम दाम होनदे आंखौ दाम दान्दिसे उनाव ओमफ्राय जोङो नै आबाद थिलि फारसे रौना होबोबाय आरोना जायगायावनो मोनबाय जायगायावनो मोनाखै बिराद नै माइ थिखोबाय नै आबाद थिलियाव माथो आदा मिथिमोनना हाबायानो ए भगबान थुमथाम मावगासिनो दङ नै ओरैहाय आरोना नुदों गेदाया गेदा नै नायलाय अना खानासो नायलाय दैयाव दैया माथो साफ्लाव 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 ने नायलाय दैया नै ओमफ्राय जोंना सोनाफोर जोंना खावसेया बारा मानो दाबो मोनाखै जोंनालाय नै बियो सना कालार जानानै दङ मोनबाय नै सायावसो जि मोजां नुदों सिङाव दै साफ्लावसो जोंनाबो भगबानासो मिन्थिसिगोन इसोरनिसिम धन्यबाद आरोना आबादालाय मोजां जादों नाथाय थिखांनांगौ लामनांगौ बोखांनांगौआसो दङसै जोंनाया मोजाङै होयोबाथ' धन्यबादसै आरोना सान्दुङा नै बेहायबो लामदों दिनै जाय जाय लामनानै लानो हाबाय माबाबाय मालाय ना रानगबाय नै खायनोथ' आइदि दिनै माने सखालियावनो बै मारा होग्राया फैनानै मारा होग्लुंनानै थांबाय आरोना सेन्देल फै मा दै लोंबोदों मा ओंखारबोनायनि उनाव दै गांनाय बेलाय गथ' जोलैजोंबाथाय लोंगोन बैयाव लांनोसै फैदो थांसै बै फुंखाफोर दं खोमा आजावलाबायनानै लोंहैथां हालां गोदो बिफामोन लोंनायफोरखौ लोंहैथां नै मोनबायथ' आरो आयु हा नैबेयो ना नैबे गोजौ एरियायाव गायनाय जायामोन आरो दा फार्स्ट गायदों नैबेहाय खस्थ' खालामदों बेस्राफोर जावख्ला ना
रिट्टावबाबो जाबाय आरो मा हानांसिगौ गोथां दंबावोथ' आरो बै फारसे बेथ' रनजित नङाना बिफा माइ गोजासो ना बैसिनासो रनजित ना नै हा ओंखायनोथ' फिथाइथ' फिथाइ दङ इसोरनि अननायाव गाज्रि जायाखै नै दब्लायसेसै आरो ना ज' मोनबाथाय हानोसै नामा ज' मोनबाथाय हासिगोन हा बेखायनोथ' बिसोरखौ ज' मोनबाथाय हासिगोन दे जेखियानो जादोला थांसै सोनाबनिफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आं जि बोरैबा जाथारबाय मानसिया जायलिलि दासान्दि जत्न गैथारला गावखौनो गाव आरो ना ओइ बाददे मारगुलि बुरिनानैलाय आरो माथो थ' जायफोर आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय फारसेथिं दुखुबा फारसेथिं आबादथिलिखौ नायनानै एसे सुखु लाफैबाय आरो ना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय